बेसनखौ जोङो बेसनजों फ्राय खालामनानै पकरा बायदि जागोन जोङो नायलांदो नोंथांमोना बोरै सङो बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो बेहाय बिगुर थायो बेखौ जोङो दै गुदुं खालामनानै बहननानै लाबाय दा बेखौ जोङो कुकाराव खोननै हुइसेल खालामनानै लाग्रोगोन बोरै खालामो नायलांदो नोंथांमोना आं बेहाय दै लाखाबाय दा बेखौ जों होलांसै दानिया जों बेखौ खोननै हुइसेल होना लाग्रोनोसै दा जों कुकाराव बयल खालामगासिनो थ' बे जाबाय थासिगोन दानिया जोङो बेसनखौ मोजाङैनो गलायना लानोसै स' बोरै गलायो नोंथांमोना नायदो बांद्राय होनाङा जिहेतु बांद्राय नङा दाउ आथिङा बेनि उनाव जोङो मिर्च पाउडार गोजाखौ जों होगोन धनिया पाउडारखौबो एसे होनोसै जोङो फ्लेभारनि थाखाय बांद्राय होनाङा बेनिफ्राय संख्रि एसे होनोसै बेयाव जोङो दै होनानै गलायनोसै बिनि सिगाङावनो जों मोजाङैनो सामसजों गलायना लाग्रोसै नायदो बेबायदि जाबाय हुइसेल मारिबाय खनसे आरो खनसे गनांगोन बेखौ जाबाय दानिया बेखौ जों दसे समनि थाखाय बन्द खालामफिनसै जों बेयाव दै होनोसै एसे खालामनानै दैखौ होदो बांद्राय गुरै खालामनाङा नङाबा बेसना दाउ आथिंनि बेदराव नांनाय नङा मोजाङैनो बेखौ मिक्स खालामना लानोसै आमथारद्राय जाद्रायदो एसे दै होबावनांगोन बेयाव स' बेसन गलायनाया जाखाबाय दानिया जोङो रुनाय बेदरखौ मोनसे बासनाव थिखांना लानोसै दानिया बेखौ जों थिखांना लानोसै नायदो रुखांनायनि उनाव बेबायदि जाबाय दा जों बेखौ बेसनाव होनानै सारायाव थाव होनानै फ्राय खालामनोसै दानिया जों फिन गेसखौ जलायफिननोसै सारायखौ जानना होनोसै थावखौ होनोसै थावा दुंथ'वाखै दानिया जों बेखौ बेसनाव मिक्स खालामना लानोसै मोजाङैनो मिक्स खालामना लानोसै बेखौ दानिया जोङो बेसनखौ होनोसै बेनि सिगाङावनो गेसखौ एसे खमायना लानोसै माबा खामनायनि आसा थायो मोनसेखौ होनोसै बिदिनो एसे खालामनानै जोङो एवनोसै
Kanसै जोंनिया बानायनाया फ्राय अलमोस्ट जोबखाबाय जासिगोनानो गेसखौ अफ खालामना लानोसै दानिया जोंहा दाउ आथिं पकरा संनाया जाबाय दानिया जों बेखौ एसे पियाज आरो दुन्दिया होनानै साजायना लानोसै गार्निश खालामनोसै नै जाबाय जानो लुगैलांजोब्बाय नोंथांमोनाबो बेबायदिनो बेसनजों दाउ आथिंखौ मोजां मोनो पकरा बानायनानै जानो हागोन बोरै बेसनजों दाउ आथिंखौ बोरै बानायनानै जायो नोंथांमोना संनानै बानायनानै जानानै जोंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबा जोबोरै मोनफैगोन जोबथायाव आंनि चेनेलखौ नायाखैब्ला खेनसेबाव लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव दानिया जों जाना नायनोसै बोरै जाखो नोंसोरबो बिदिनो न'आवनो बानायनानै जानो हासिगोन दिनैनि भिडिअ'आ जोंनि भिडिअ'आ बेसिमल'सै